दाउ गोरलैनि बियो गोरलै दाना दाउ गिदिरना गिदिर आलदा जायो। बेखौ दिनैसो लाबोदों दिनै दैया 10टा होनांगौ नै बिदि कारेन्ट होनांगौ कारानै बोखाबाय बालुगा बिदिनो 10टासो होनांगौ आरो खाथियाव बरिं मोनब्रै बेयाव गासै माबा दङ 2400 नै आसि थैबाय ओइ आपेल बुझे आसि थैबाय दहायसो लाबोनायमोन बियो दैयाव बारसोमनानै थैबाय होबाय थानांगौ बेखौ मोनायावबो हरसे होनांगौ सप्ता खनसे मेगन मोदै खालायनांगौ बरिं मोनब्रै बेखौ फुरा होथेजोबनांगौ सानावबो मोनायावबो दाउ देरजासिम सप्ता खनसे दैखौ बेयाव होबाय आदारफोरखौ सारना होनांगौ गोरलैयाव जमा थानायखौ एसेल' नुदों नै बिराद गोजौ दं जेराव लाइट दं बेयावल' थायो नै ओइ लाब्रा मा खालायदों बा लांथियालाय बाव बियो 18 दिन जाबाय 18 दिन आदारखौ बिदि होनांगौ देरबा दैखौ बिदि नै बिदि दङ दा आदाराबो नै
बे बर्डिंखौ फेदेर होबाय थानांगौ देरबा आं एसे इउटुबार जाबायना लाब्रा 18 दिन जाबाय 18 हो सोरथ' होनबाबो जाबायब्रा गाबोन हगारगोन ना 18 दिन 18 एप्पल কি করছিস बेयाव गासै हेल'ब्रा बेयाव गासै बेसेबां दंमोनलाय बेयाव गासै बेसेबां दंमोनलाय दाउआ 1300 दं ओमफ्राय 1300 गासै 1380 1380 ता दं बेहाय ना आसोल ओइ नोंल' बा माथो सेरायथैसो जाबाय